दिनैनि जिहेतु खुलुमबाय दिनै बिरगोस्रा हारिमु आफादनि हारिमु हानजा सुरनाय जिथु हाबाफारि बे हाबाफारिया नैथि साननि हाबाफारि बेयाव आं माने बेखावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों माखासे आयदानि दिन्थिफुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव बाथौ धोरोमारि गौथुमनि जिहेतु धोरोमनि बिथिंखौ बेयाव दिन्थिफुंनाय जादों आरो माने माइ गायनाय ना गुरनाय एम्फौ फिसिनाय हाबा दाननाय बायदि आसार खान्थिफोरखौ बेयाव दिन्थिफुंनाय जादों आरो बेखौ नुनानै आंनि गोसोनिफ्राय मोनसे दुगाखांनाय फैदों आरो गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि हारिनि माने थाखोमाना थानाय जिखिनि हारिमु बिथिंखौ बेयाव सिनायथि होनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जिहेतु बिरगोस्रा हारिमु आफादखौ आङो बाख्नायदों जिहेतु बिथांमोना जेसेबां दिन हारिमु आयदाखौ सोलायबोबाय बिराद गोग्गोमै राफोदै बिथांमोना दैदेनबोदों बेयाव बुंनांगोन मानगोनां जोंनि बारग' गोरायुं मैदर बर' सार बिथाङा गागि आफादगिरि आरो लोगोसे माने नेहाथारि हिसाबै मानगोनां सदानन्द बर' बिथांबो दङ आरो लोगोसे बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां धनन्जय बर' आरो लोगोसे थानेश्वर बर' मानगोनां नेहाथारि बिथांमोननि राफोद नाजानाय आरो साहित्य सभायानो जा बायदि हानजानि गासैबो जौथाय भाबै बिथांमोना मदद आरो हेफाजाब थारलायनायखौ नुनो मोनो आरो राफोदथियै सामलायबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो दिनैनि जिथु दिन्थिफुंनाय हाबाफारि बेयो मेहेर गोनां जादों